खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ 2026 मायथाइनि हायार सेकेन्डारिनि आनजादनि फिथाइखौ सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनुस पेगुआ फोसावदों। दिनै एबा 14 एप्रिल खालाराव फोसावनाय जागोन होनना गोबां फरायसाफोरा आसा खालामदोंमोन, नाथाय दिनै फोसावजानाय नङा होनना बे बाथ्राखौ रोखायै फोरमायनानै होदों मैया सोलोंथाइ मन्त्रिया। मख'जाथावदि थांनाय माखासे साननिफ्रायनो जौसिन गेजेर फरायसालिनि जोबथा बोसोरनि फिथाइखौ लानानै सोलिबाय थानाय सावरायनायनि सोमोन्दै थासारिखौ रोखा खालामदों मन्त्रिया। हादोरसानि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रुनुस पेगुआ ससियेल मिडियानि गेजेरजों रोखा खालामनानै होनाय बायदिब्ला दिनै फिथाइखौ फोसावनाय जानाय नङा। बिथाङा ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों मोनसे पस्टआव बे बाथ्राखौ फोसावदों। मन्त्रि पेगुनि पस्टआ जौसिन गेजेर फरायसालिनि जोबथा बोसोरनि फिथाइखौ दिनै फोसावजानाय नङा होननानै बुंथिदों। मोनसे बियो बानसावनायसो होननानै बिथाङा बुंदों, नाथाय बे पस्टआव मख'नाय जायाखैदि थारैनो ओइचएसनि आनजादनि फिथाइखौ माब्ला फोसावजागोन होनना। मख'नो गोनांदि बे बोसोराव गासै 3,30,744 फरायसाफोरा आर्टस, कमार्स, साइन्स आयदायाव ओइचएस जोबथा आनजादनि फिथाइयाव लिरदोंमोन एबा बाहागो लादोंमोन। बे आनजादखौ हादोरसानि गासै 821 आनजाद मिरुआव खुंफुंनाय जादोंमोन। बेनिनो गासै 61,568 फरायसाफ्रा बिगियान आयदायाव आरो 19,806 फरायसाफ्रा कमार्स आयदायाव लिरदोंमोन एबा बाहागो लादोंमोन। बेनि अनगायैबो माखासेया गासैबो आर्टस आयदायाव आनजादखौ लिरदोंमोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्टस स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। दिल्लीनि इन्दिरा गान्धी हायुं गेजेरारि बिरखं गाथोनाव मोनसे बिरखंआ जाब्रबथायनिफ्राय एसेयावनो बारग'दों। बे जाब्रबथाया टेक अफ जानायनि एसे सम सिगां जादोंमोन, जेब्ला एयार एशियानि गंसे बिरखंआ स्पाइसजेटनि बिरखंजों सौग्रावदोंमोन। बे जाब्रबथाया राजथावनिनि बिरखं गाथोनाव बिरखंनि सालायनायनि रैखाथिनि सायाव सोंथि सोमजिहोदों। बे जाथायाव स्पाइसजेट बइं B737-700नि आगदा गांखंआ खहा जायो। फारसेथिं एयार एशिया बिरखंनि आगदा गांखंआबो खहा जादोंमोन। जाथाय जानाय समाव एयार एशियानि बिरखंआ लाखिना दंमोन। खाफाल मोजांदि बे जाथायाव रावबो दावबायारि एबा मावथि सोद्रोमाफ्रा जेबो खहा जायासै। बे जाथाया बिरखं गाथोननि टार्मिनेल 1नि साखाथियाव लाखिनानै थानाय हायद्राबादजों थांनाय एयार एशियानि बिरखंजों आरो लेहनिफ्राय फैनाय स्पाइसजेटनि बिरखंनि गेजेराव सौग्रावनाया जादोंमोन। 2026 मायथाइनि मेट्रिक आनजाद एबा HSLC आनजादाव बर' हारिनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय टप 10 फरायसाफोरखौ लानानै बोसोरफ्रोमबो कमल कुमार ब्रह्म बान्था गथायबोबाय थादों। बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा एबा एबसुआ 20थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ बाक्सा जिल्लानि सालबारि हायार सेकेन्डारि फरायसालियाव फैगौ 23 एप्रिल 2026आव बान्थाखौ गथायनो थि खालामबाय। मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों बे समाव फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोनदों।
मोनसे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथाय मैया क'क्राझार जिल्ला सिंनि दतमानि दाङारकुटी बंसिगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानानै थाङो। जाय जाथाया बाइक आरो इ-रिक्सानि गेजेराव मोगा-मोगि जायो। बे सौग्रावनाय एबा जाब्रबथायजों जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा आरो सासे गोब्राब जोखोम। थैनाय सुबुंखौ दतमा बालुगमारि गामिनि अलंबार बसुमतारी आरो उत्तर दतमानि मृणाल रय होनना मिथिहोनायजों लोगोसे जोखोम जानाय सुबुंनि मुंखौ बिनाराम ब्रह्म होनना मिथिनो मोन्दों। चिरांनि बिजनीआव आयेन बेरेखायै लटारि टिकेट फाननायनि दायाव साथाम सुबुंखौ हमदों। चिरां जिल्लानि बिजनी टाउनाव आयेन बेरेखायै लटारि टिकेट फाननाय जाथायजों लोब्बा थानाय साथाम सुबुंखौ हमनो हायो। मोनसे थि खौरांनि गेजेरजों पुलिसा बिजनी टाउनाव मोनसे अपारेशन खालामो आरो आयेन बेरेखा लटारि टिकेट फानबाय थानाय समाव साथामखौबो हमनो हायो। जाथायथिलियाव गोबां बिबांनि लटारि टिकेटफोरखौ जब्द खालामनानै पुलिस थानासिम लाबोनाय जायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दायनिगिरिफ्रा थगायनाय राहाजों थाब रां आरजिनो नाजानानै आयेन बेरेखायै सुबुंफोरनिफ्राय रां लुथिनानै लटारि टिकेट फाननायाव लोब्बा दंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ बिजनी आमगुरिनि बासुदेब बासाक 37 बोसोर बैसोनि, बागमारानि बिजय बर्मन 27 बोसोर बैसोनि आरो काबाटिकानि उस्मान गनी 29 बोसोर बैसोनि होना सिनायथि मोननाय जादों। मैया लकसभायाव मोनथाम बिल थिसननाय जादों। बेफोर बिलफोरा फारियै आइजोफोरनि रिजार्भेशननि थाखाय 137थि संबिजिरारि सोदांनाय बिल, मिरु हायुं आवथायारि सोदांनाय बिल आरो मासि दाफामफिननाय बिल, जायनि थांखिया लकसभानि सोद्रोमाफोरनि अनजिमाखौ 850 सिम बांहोनाय। बेफोर बिलफोरखौ लकसभायाव लाबोनायनि सिगां बे आयदानि सायाव भट होनाय जादोंमोन आरो बे भटआव गासै 250 सोद्रोमाया होदोंमोन आरो गासै 185 सोद्रोमाया बेरेखायै भटखौ होदोंमोन। बेनि उनाव गासै मोनथाम बिलफोरखौ लकसभायाव थिसननाय जादोंमोन। गिबियावनो पार्लियामेन्टआव भट होनाय जादोंमोन, नाथाय उनाव बेखौ जुजिनो थाखाय डिभिजन भट लिंहरनाय जादोंमोन। बेनि उनाव भट होनो थाखाय लकसभायाव भट होनायनि स्लिप बाहायनाय जादोंमोन। नाथाय आइजो गोहो होनाय आयेनखौ सोदांनो थाखाय सोरखारा 10 एप्रिल खालारनिफ्राय 18 एप्रिलसिम पार्लियामेन्टनि सानथामनि जर'खा जथुमाखौ लिंहरदों एबा जथुमा खुंनाय जागोन। पार्लियामेन्टनि बे सानथामनि जर'खा जथुमानि समाव आइजो रिजार्भेशन सोदांनाय बिलखौ पास खालामोब्ला पार्लियामेन्टनि मासिफोरनि अनजिमाया बांनानै 850 जागोन। बे थांखि बादियै लकसभानि 33 जौखोन्दो मासिफोरखौ आइजोफोरनि थाखाय थिनानै दोननाय जानो हागौ। आथिखालाव 543 मासिफोरनि गेजेराव फ्राय 181 मासिफोरखौ आइजोफोरनि थाखाय थिखानाय जानायनि सम्भावना दं। मध्य प्रदेशनि उज्जैननि त्रिवेणी हिल्स कल'नियाव थानाय मोनसे खथायाव दोनथुमनाय कीटनाशकनि बिस गोनां उखुन्दै मोनामनायनि जाहोनाव सानै उन्दै गथ'साया जिउ गोमायो आरो गुबुन 3 सुबुङा गोब्राब लोमजानानै दं। पुलिसा फोरमायनाय बादिब्ला 5 बोसोरनि गाहायनि 7 गथ'फोरा गोलोम बोथोरनि बन्द'खौ बारहोनो थाखाय बिबौनि न'आव फैदोंमोन। गथ'फोरा साथामबो बिदा-फंबाय, जाय बन्द'खौ फालिनो थाखाय बिफानि न'आव फैदोंमोन। नाथाय गथ'साफोरनि थैनायजों लोगोसे दुखुनांथाव थासारिया न'खराव सोमजिहोयो। मावख'गिरिफ्रा फोरमायनाय बादिब्ला साजापुरनि पूजा आरो कायतानि रिना गावसोरनि गथ'फोरखौ लानानै फैदोंमोन आरो लोगोसे बिसोरनि फंबाय नितेशनि फिसाजोआबो दंमोन। बिथांमोना बुङो दि 7 गथ'फोर, जिनिसा 5 बोसोर बैसोनि, त्रिसा 1 दाननि, रेहान 3 दान, अनिका 4 आरो येसु 3 बोसोर बैसोनि बिथांमोना मोनसे खथायाव जयै उन्दुगासिनो दंमोन, जेराव एम्फौ बुथारग्रा 4 कुइन्टेलसो मुलिखौ खथायाव दोननाय जादोंमोन, जायनि गेजेरजों मोनामनायाव थैनो गोनां जादोंमोन। बर' हारिनि सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय उदां मोननो थाखाय हारिनि थामोनथा, बर' हारिनि मोननांगौ मोनथायनि थाखाय, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय गेदेमा रन्जन दैमारिया मोनसे समाव बड'लेण्डनि थाखाय हारिनि रैखाथि हान्जा दानानै आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव दं। बिथांजों लोगोसे माखासे बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं। गुबै बाथ्राया बेसोदि गेदेमा रन्जन दैमारिया जेलनिफ्राय माब्लानि समाव उदां अख्राङाव फैनो हागोन। गेदेमा बिथांखौ जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा, राजखान्थिगिरिफ्रा सोरखारनि खाथियाव मानो थोंजोङै गेदेमा बिथांनि थाखाय बाथ्रा बुङा, मानो अपेनलि सोरखारनि सेराव गारां दिखांनो हाया? बेयो मोनसे गेदेर सोंथि। माब्ला बिथांनि सिबिआइ केसआ बोखारजागोन? माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव, बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन? बेफोर सोंथिया जानो हागौ बयनिबो गोसोआव फैदों।
थांनाय माखासे दान सिगाङाव गेदेमा रन्जन दैमारिनि जानो गोनां हियारिंआ आबुं महर मोनफुङाखै, जेराव सम आरो खाबुनि थाखाय गले गले सुप्रिम कर्टआ रन्जन दैमारिनि हियारिंखौ आद्रा दोनो। थारैनो माब्ला मोगथां महर मोनमारगोन गेदेमा बिथांनि बेल हियारिंआ? आसा खालामो इसोरनि अननाय आरो रायजो राजाफोरनि आसाजों थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव थाबैनो फैनो हायो, जेन बिथांनि जानो गोनां बेल हियारिंआ थाबैनो आरो गोदानै फोसावजाफिनो। रंजालि बैसागु फोरबोनि समाव बर'नि दामनाय देनायजों गाजा गोमजायै नखर नखर गोमसारहोदों आवजारगुरि गामियावबो। बर'नि आंगो फोरबो रंजालि बैसागु बोथोरनि समाव खाम, जथा, सिफुं, हारमनियाम बायदि देंखोजों गोमसारदों बर'नि नखर नखर। आमाय थख्ल'नि फोरबो रंजालि बैसागु फोथांनानै लाखिनाय आरो जोंनि गेजेराव दिन्थिफुंनायजों तामुलपुर जिल्लानि बगाजुलि आवजारगुरि गामिनि रायजो राजाफोराबो बोसोरफ्रोमबो ओंखारबोनानै बर'नि नखर नखर हाबनानै खाम, जथा, सिफुं, हारमनियाम दामनायजों लोगोसे बैसागु बोथोरनि मेथाइ रोजाबनानै ज'ज'यै मोसानायजों बर'नि गामिखौ गोमसारहोदों। गावजों गावनि गेजेराव हेंथा हेंसि गैयाजासे गामिनि खामानि मावनायखौ दान्दिसे सम दोनथ'नानै आंगो फोरबो बैसागु बोथोरनि समाव लोब लोब ओंखारबोनानै फालिबोबाय। आवजारगुरि गामियाबो सुबुं माहारिनि सिनायथि महरै बैसोगोरा सुबुंफोरखौ मान बावनाय आरो उन्दैफोरखौ अननाय होनायजों समाजनि गेजेराव गोग्गो आबहावा लाखिनाय आरो गावजों गावनि गेजेराव अनज्लायनायनि बोर सारस्रिनायजों रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ नुबोदों। तामुलपुर जिल्लानि आवजारगुरि गामिनि रायजो राजाफोरखौबो मोनदोंमोन बावैसो सिगाङाव 19 सेकेन्डनि मोनसे भिडिअ भाइरेल जानाय, जेराव गोबां सुबुंफोरा नायदों आरो गाव गावनि ससियेल मिडिया एकाउन्टनि गेजेरजों शेयार खालामनानै होनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे बोसोरनि बावखुंग्रि फोरबोनिफ्राय गोबां नुथायफोरा सोराङाव फैदों। बेबायदिनो 75,000 एबा 75,000 फलोवार गोनां गावखौनो इनफ्लुएन्सार महरै फोरमायग्रा मुलि फानग्रा रनजित ब्रह्मनि आखुआ सोराङाव फैदों, जेराव रनजित ब्रह्म मुंनि सासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारा मोनसे भिडिअआव सासे हिन्जावसा एबा हौवासा आखुनि सुबुंखौ गाज्रि आखु दिन्थिनाय नुनो मोनदों, जेराव भिडिअआव नुनो मोननाय जादोंमोन दि मुलि फानग्रा सुबुङा हिन्जावसा एबा हौवासा बायदि आखुनि सुबुंजों रायज्लायनाय आरो गनायजाथावै आखुखौ भिडिअआव दिन्थिनाय। बेखौ लानानै गोबां सुबुंफ्रा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेफोरबायदि आखुनि हेंथायै गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। गोबाङानो सोंथि दिखांदों एबा सोंथि खालामगासिनो दं दि माबोरै बेबायदि भिडिअआव दिन्थिखो, गावनि नखर समाजआ मा सानगोन, बेबायदि गोबां अजद खालामदों रायजोफोरा। बेयो मोनसे मिनिथाव बाथ्रा नङा, बेयो मोनसे दाय। जेबो हेंथा गैयाजासे एमपि मोनफुंनो हानाय बिटिसिनि बारग'सि प्रमद बर'आ रायजो सभायाव एमपि महरै समायखिराखौ लाबाय। प्रमद बर'आ रायजो सभानि पार्लियामेन्टआव बिमा रावजों एबा बर' रावजों एमपि महरै समायखिराखौ लायो आरो बिथाङा समायखिरा लाखांनानै बुङो दि एनडिएजों माबोरै थागोन बेखौ 4 मे खालारनि उनावसो थांखि आजावगोन होनना बुङो आरो बिथाङा समायखिरा लाखांनायनि उनाव गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायबावो दि रायजो सभानि सोद्रोमा महरै बे बुब्लियाव गावनि बिमा रावाव समायखिरा लानो मोननानै थारैनो गोग्गानाय मोनदों। बिटिआरनि सुबुंफोरनि फारसे साबायखर बावहरो, जायफोरा गावसोरनि गोग्गानायखौ फोथांना लाखिनो, गावसोरनि सिनायथिखौ रैखा खालामनो आरो गावसोरनि लुबैनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय आंनो बिबान होदों आरो आं बिटिआर आरो भारत सिबिनायनि फारसे आंनि रादायखौ मोनफ्रोमबो हां लानायजों लोगोसे गोख्रों खालामो होनना बिथाङा बेबायदि पस्टआव फोरमायदों। फिन आरोबाव बर' हिन्जाव खारनाय जाथाय। देग्लायनि रंजालि बैसागुखौ रंजायासै हाबा जाखानाय सासे बर' आइजो रुपा बसुमतारिया। मिथिनो मोन्दों बैसागु बोथोरनि 1 खालारावनो हरनि समाव गावनि फिसाय, गावनि गथ' गथाय आरो नखर गारनानै खारदों धेमाजि जिल्ला मिंमां ओनसोलनि सुक्रेंबारि गामिनि रुपा बसुमतारिया। 33 बोसोर बैसोनि जानाय रुपा बसुमतारिया बैसो उन्दैयावनो हाबा जादोंमोन, बेनिखायनो जानो हागौ फिन खेबसेबाव गावखौ बैसो गोरलै साननानै खारखुमालांदों। खाबु लानानै हरनि समावनो मिथिनो मोननाय जादों बिथांजोआ खारखुमालांदों, जेराव सानै गथ'नि बिमा रुपा बसुमतारिया सानै गथ' आरो फिसायखौ बैसागोआव साननि समाव जाहो लोंहो खालामनानै रंजाहोनानै गावहा हरनि समाव खारखुमालाङो। दायो सानै गथ'आ बिमाखौ नागिरनानै हालाय-हाफाय जानानै दं होनना मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं रुपानि फिसाया रुपाखौ नागिर गाबनानै बुङो, फैफिनदो नों बिमा, जेरावखि थाया मानो नों फैफिन होनना लिंहरफिनदों। आरो जुदि रुपा बसुमतारिखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनबायोब्ला 60003197 नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों रुपा बसुमतारिनि फिसाय हाकिम बसुमतारिया।
रायजोनि दाब दाब जायगाफोराव गोबां सिखाव फालांगिरिफोरखौ रायजो आरो सुबुं समाजनि गेजेरजों हमनानै पुलिस बिफाननो गथायसेयावबो आरो आयेन बादियै साजा होबोबाय थासेयावबो आसामजों लोगोसे बिटिसिनि दाब दाब जायगाफोराव सिखावनि उदखारा जोबनानै थाङाखै। बेबादिनो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजुकुमार नार्जारिनि नखराव सिखावनि उदखार गोबां लाख रांनि सना गहेना लुथिनानै लांदों। सिखावफोरा मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार चन्द्रपारा गुमगुरियाव थानाय राजुकुमार नार्जारिनि न'आव सिखाव हाबदों। थांनाय हरनि समाव सिखावफोरा रावबो गैयैनि खाबुखौ लाना राजुकुमार नार्जारिनि न'आव हाबनानै सना रुपा आरो गहेनाफोरखौ लानानै थाङो होननानै राजुकुमार नार्जारिया फोरमायदों आरो क'क्राझार पुलिस थानायाव दायो एफआइआर होबाय होनना फोरमायथिबावो। लोगोसे सिखावफोरखौ हमनो मोनोब्ला आयेन बादियै साजा होनो थाखायबो खावलायो राजुकुमार नार्जारिया। गुवाहाटी नोगोरमानि गान्धी बस्तिनि मोनसे मस्जिदाव सिखाव खावनाय दायाव कस्टा रिकानि क्रिस्ट'फार जर्जखौ खानायनि उनाव मोखां बिजाब एबा फेसबुकआव गोबां सावरायजानाय गोबां फोसावनायखौ दासान्दि नुनो मोनगासिनो दं, जेराव बर' हारिनि लाइमोन एबा सिख्लाजों मोजां मोनोमोन होनना गोबां सुबुंफ्रा गाव गावनि ससियेल मिडिया एकाउन्टआव ट्रल खालामनाय एबा ब्लेम खालामनायखौ नुनो मोन्दों आरो पस्ट खालामगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो बर' लाइमोनखौबो हमनांगौ आरो हमनानै सोंनाय फिन्नाय खालामनांगौ होनना दाबि दैखांदों गोबां सुबुंफोरा। मख'जाथावदि गुवाहाटीनि माखासे सुबुंफोरा क्रिस्ट'फारखौ हमनानै पुलिसनि आखायाव थांनाय सानखालि गथायनानै होनाय मोनसे भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारदोंमोन आरो क्रिस्ट'फारखौ दासान्दि गुवाहाटी पल्टन बाजार पुलिस थानायाव दोननाय जादों। दासान्दि सोंनाय फिन्नाय खालामगासिनो पुलिस बिफाना। आमेरिकानि नोगोरारि क्रिस्ट'फार जर्जआ सिखाव खावनाय दायनि थाखाय पल्टन बाजार पुलिस थानानि आवथायाव दङ होनना मिथिनो मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय
क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव।